गिबियावनो बिमा कालि फुजानि थाखाय एबा देवालिनि थाखाय आङो पानबारि हालामनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे बिटिआर आरो आसाम थामहिनबा भारत हादर आरो मुलुगनि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम गोजोन हामलायनायखौ हरबाय। मिजिं खालामो बे पहरनि मोनसे उत्सब, बे उत्सबनि गेजेरजों साफ्रोमनिबो गोसो गोरबोआव मोनसे सोराङा फैथों, जिउआव मोनसे सोरां फैथों, बेखौ आं मिजिं खालामबाय। दिनै बाव फैनायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि फैगौ 13 नभेम्बराव जानो गोनां आसामनि मोनबा उफ्रा बिसायख'थि, बेनि गेजेराव जोंहा सिडली समस्तियाबो मोनसे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बिनि जोंनि UPPLनि थामहिनबा NDAजों मदद होजानाय बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ लाफानानै बिमानि खाथियाव जोङो बोर बिफैदों, जेन' फैबाय थानाय 13 नभेम्बरनि बिसायख'थियाव जोङो मैखोम मोनसे हेंथा गैयाजासे, खुनु बादा गैयाजासे जों देरहानो हायो। निस्सय बिमाया बेनि थाखाय बोर होयो आरो बे बोरजों जोङो मोजां मोनसे रिजाल्ट खालामनो हाथों, बे खार'नावनो जों दिनैहाय बाव नुजाफैदों। लोगोआव आंजों निर्मल कुमार ब्रह्म बिथाङाबो दंफायो, जोंनि EM धनन्जय बसुमतारी बिथाङाबो दं आरो जोंनि दोलोनि गासिबो मावथि हान्जा फारियाफ्रा बिथांमोना दंजोबो। मिजिं खालामदों बिमाया जोंखौ अनगोन आरो बे अननायनि गेजेरजों जोङो मोजाङैनो बे बिसायख'थिखौ जों बारनो हागोन। गिबियावनो बिमा कालि फुजानि थाखाय एबा देवालिनि थाखाय आङो पानबारि हालामनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे बिटिआर आरो आसाम थामहिनबा भारत हादर आरो मुलुगनि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम गोजोन हामलायनायखौ हरबाय। मिजिं खालामो बे पहरनि मोनसे उत्सब, बे उत्सबनि गेजेरजों साफ्रोमनिबो गोसो गोरबोआव मोनसे सोराङा फैथों, जिउआव मोनसे सोरां फैथों, बेखौ आं मिजिं खालामबाय। दिनै बाव फैनायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि फैगौ 13 नभेम्बराव जानो गोनां आसामनि मोनबा उफ्रा बिसायख'थि, बेनि गेजेराव जोंहा सिडली समस्तियाबो मोनसे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बिनि जोंनि UPPLनि थामहिनबा NDAजों मदद होजानाय बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ लाफानानै बिमानि खाथियाव जोङो बोर बिफैदों, जेन' फैबाय थानाय 13 नभेम्बरनि बिसायख'थियाव जोङो मैखोम मोनसे हेंथा गैयाजासे, खुनु बादा गैयाजासे जों देरहानो हायो। निस्सय बिमाया बेनि थाखाय बोर होयो आरो बे बोरजों जोङो मोजां मोनसे रिजाल्ट खालामनो हाथों, बे खार'नावनो जों दिनैहाय बाव नुजाफैदों। लोगोआव आंजों निर्मल कुमार ब्रह्म बिथाङाबो दंफायो, जोंनि EM धनन्जय बसुमतारी बिथाङाबो दं आरो जोंनि दोलोनि गासिबो मावथि हान्जा फारियाफ्रा बिथांमोना दंजोबो। मिजिं खालामदों बिमाया जोंखौ अनगोन आरो बे अननायनि गेजेरजों जोङो मोजाङैनो बे बिसायख'थिखौ जों बारनो हागोन।